सालबारि जिल्ला बड'सेनि आर्टिस्ट एसोसिएशन तामहिनबा बिसाया 17थि गेट टुगेदार हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारिखौ खुंफुङो सालबारि फरायसालिमा गेलेग्रा फोथाराव। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय आरो रुंसारिफोरखौ गोसोखांनानै जेवारि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बिसानि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सालबारि जिल्ला बिसानि आफादगिरि फमित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बर'नि मुंदांखा महरगिरिफोरा रुंसारि जानायफोरनि सावगारियाव बिबार बावो। फारियै जगत दाब्ला बर', कलाचरण उजिर, लाचित सरगियारि, दैमासा मेन्देला ब्रह्म, बिजु बसुमतारी आरो बिके महन ठाकुरिया बिथांमोनहा बिबार बावो। दिनै नैबे सालबारि जिल्लानि 17थि बोसोरसालिया नैबे गेट टुगेदार बेयाव मोनफैनो हानानै आं गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो आंखौ फुंनि समाव रुंसारि तरेन बर' सारनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बेयाव आलासि महरै लिंहरदोंमोन। बे हाबाफारिखौ मावफुंबाय। आं थारैनो गोग्गानाय मोनदों बिथां सारनि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै। दिनै सालबारि जिल्लानि नैबे गेट टुगेदार बे हाबाफारियाव जोंनो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि दान्दिसेनो नुनो एगजिकिउटिभ सिटिं दङ। बेवहाय जोङो जोंनि बे बोसोरनि एवार्ड सेरेमनि एबा स्निथि बे एवार्ड सेरेमनिखौ जों लानो हायाखै। दा बेनि सोमोन्दैबो जोङो बेयाव सावरायगोन। लोगोसेनो जोंहा नैबे 2026 मायथाइनि एप्रिल दानावनो सेन्ट्रेल बिसानि जि टार्म बेयो जोबनानै थांबाय। दा बेखौबो जों बेवहाय सावरायनाय जागोन। बेखौ माब्ला टार्म मिटिंखौ जों माब्ला खुङो, माब्ला खालामो। दा बेनि गुबै जाहोनानो नैबे दिनैनि जुथुमनायनि थांखिया। जोङो गोबां जिल्लाफ्रावनो मिनि सिनेमा हल लुफुंनायखौ नुनो मोनदों, नाथाय बेफोरो खामानि होआखै। मा फोरमायगोन? लुफुंनायनि मुलाम्फा जोबना जायाखै? जानो हागौ बेवहाय टेकनिकेल एसे उसुबिदा जानानै थांदों। रावबो सानाखैमोन बेफोरबायदि जागोन होननानै। जानो हागौ जोंनि सावथुन मुलुगनि थाखाय बियो मोनसे लाइनजों जाफुंदोंबो, नाथाय बबेबा मोनसे लाइनजों एसे आखुवा थालांदों। जों आसा खालामगोन फैगौ समफोराव जों दिनै बुजि मोनबाय जेनेबा गंसे हल जानांगौबा माबायदि जानांगौ। दा बेखायनो फैगौ समाव माबा मोनसे जुदि हल फैयोब्ला, बा जोंथ' बिनानै दोनखादो गभर्नमेन्टनियाव, जुदि फैयोब्ला बेखौ मोजाङै रायज्लायनानै बानायनाय जाथों, इन्जिनियारफोरजों मोजाङै सावरायनाय जाथों। नङाब्ला बेफोरबायदि जायोब्ला जानो हागौ जोंहा उसुबिदा गोबां नुजागोन। जिहेतु गुबुनफोरनि रखम बर' सावथुननिफ्रायबो प्रफेसनेल हिसाबै लानो हायो नामा फोरमायगोन? बेखौ जोङो लानो हायो नामाखौथ' जोङो डाइरेक्ट बुंनो हाला। बेवहाय अडियेन्स नायग्राफोरनि बाथ्रा थाबाय। दा जोंनि गेजेराव मोनसे समाव खमसे खम गोबां फिल्मा सोलियोमोन, नाथाय दिनैनि दिनाव मुगायासो सोलायखो ना स्टेन्डार्डसो जाखो ना बुजि मोनखो। दिनैनि दिनाव फिल्मफोरा एसे सोलिनायाव एसे उसुबिदा जादों। दा बेखायनो दिनैनि दिनाव नैबे हारिमुजों सिनेमा लाइनजों प्रफेसन हिसाबै जानो हाथारगोन जों बेखौ थोंजोङै बुंनो हाया। नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नुदों, जायफोरा बयनिख्रुइबो साबसिन एक्सपार्टसिन बिथांमोना बोसोरसेयाव मोनसे मोननै फिल्म मोनोब्लाबो जानो हागोन बा जानो हानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो जायखिजाया खामानि मावनांगौब्ला बयनिख्रुइबो साबसिन एक्सपार्ट जानो हानांगोन। अब्लानो दिनै जोङो जानो हागोन बायदिखौ जों नुहरदों। दिनै जों नुबाय फुकन बर', इलिसा, बिग्राय गौतम बिथांमोना मथा मथि मोनफ्रोमबो मासावनो प्रग्राम थायो। दा बिखौ जुदि नायोब्ला जोङो बे लाइनजोंबो जानो हागोन बा हायो होननानै जों बुंनो हायो। दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट बिसाया 17थि गेट टुगेदार फालिनायनि थांखि आरो नोजोराव गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेल्सखौ आङो गिबियाव बरायग्रोबाय। जोङो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै देग्लाय 17थि जि बर' सावथुन महरगिरि आफादनि महरगिरिफोरनि जि लोगो हमलायनाय प्रग्राम, बेखौ जोङो दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि बेन्दोङाव जिखिनि महरगिरिजों लोगोसे दामनाय देनाय आरो मोसानाय मुसुरनाय, मेथाइ खननाय, रोजाबनाय, जों गासैखौबो खौसे लानानै जोंनि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। उद्देश्यआ बेनो, जोङो जाय बिथांमोना जोंनि गेजेराव मोसानायाव, मेथाइ खननायाव बा रोजाबनाय बा फाव
खालामनायाव जाय बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोनखौ जोङो जेसे हायो माने थुलुंगा होनानै जोङो खौसेयै जाहाथे जोंनि हारिमुखौ लाखिलांनो हायो आरो बिथांमोनखौबो जोङो थुलुंगा होलांनानै जाहाथे गावबा गावनि रोंगौथिखौ जों गोजौ लेभेलाव दिन्थिनाय बिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे हदाय बोसोर मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बे गेट टुगेदारखौ खुंफुङो जोङो जयै खनसे गासैबो खौसेयै जयै बाथिसे ओंखाम जालायनायनि गेजेरजों जोङो खनसे रंजानाय फोरबो हिसाबै जों बेखौ फालिबोनाय थानाय जादों। आलासि हिसाबै जोंहा जोंनि बे हाबाफारि हिसाबै आलासि हिसाबै जोंहा फुंनि हाबाफारियाव जोङो आलासि हिसाबै लिंहरदोंमोन जोंनिनो बोसोनगिरि मानगोनां बिथांमोनखौ लिंहरदोंमोन बिथांमोना जाहैबाय फारियै मेन्डेला ब्रह्म सार दाब्ला बर' सार आरो लासित सरगयारि सार आरो कालिचरन उजिर सार आरो बिके महन ठाकुरिया मानगोनां बिथांमोनखौ जों आलासि महरै फुंनि समाव लिंहरदों आरो जोंहा दा मोनानि 5 रिंगा बेलासिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि बे फैसालियाव जोंनि गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां आलासि नुजाफैगोन मेथाइ खनगिरिनिफ्राय लानानै मोसागिरिनिफ्राय लानानै महरगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव फैगासिनो दङ आरो दान्दिसे समनि उनाव जोंनि बे सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि गेट टुगेदारनि गेजेरजोंनो जोङो मोनसे जोंनि बे गेट टुगेदाराव लोब्बा लाखिनानै सेन्ट्रेलाबो मोनसे एगजिकिउटिभ मिटिं लादों बेबो दान्दिसे समनि उनाव जागोन बेवहायबो गोबां डिस्ट्रिक्टनि सार बिथांमोना सौफैगोन बे हाबाफारियाव दा बेखिनियानो जोङो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि दामग्रा देग्रा मेथाइ खनग्रा मोसाग्रा बिथांमोनजों लोगोसे जोंनि खाथि खाला थानाय रायजोफोरा जोंखौ दिनैनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैगोन आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होफैगोन बेखौनो आं आसा फारिगोन आरो खावलायगोन जाहाथे जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां बारहोनायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे बाहागो लागोन बेखौनो आङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आं सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै गुरैयै खावलायगोन।